ang प्रस्तुत दंगो नरं तने ang कगो आगे बो जाति बारे खलाय फायो ताबो बो जाति बारे खलाय फायो जग समाजের मानानि बागै आने जे फाम तंसा ang सारा त्रिपुराव गुरि वय बेराय ang ओ बुबाग्रानि जिनि गेटार लेन मानानि बागै ang सारा त्रिपुराव सायनाय थांनाय अक कचार नरं थाने आनि कखनो अरन पाइरेका चाकर सालपतिनो पुलिस से जुदा पुलिस से सालपतिनो पुलिस जागी तंगो ओ खुंजते बाक्सारी के खनाते खनाते आ गई जगह याग सुदा से लारी रहनाय बतो फियाबा लारी रह जाने को कंगो नारद जाने को बतंगो जोंतिनी आनि सानि पूर्व वक्ता चिनि बायकरा सायथांगा जे आंदोलनिको तिनि जों एडिसिओ दंगै जे क्षमता फुनुगै साक साकनो दापट फुनुगै तिप्रालेन वाइसा नाना रकम दाबि वाइसा सावै जों जे आंदोलन खायतमानि साबनि कारणे आ बरो साबो तिनि भाइके जों वजना फानबाका उ कग्रनले जों बखरगा तना नांगौ तिनि जे व्यक्तिरो जोंनो आहा रिग्लांथाका आ व्यक्तिरो नले जों जदि बगै थांगागाय आहा सासानि जतनि से गत पापी बरक सिजाथिनाय नों बिहि खरनि दे कायजागाय दं खरतान दे कायजागाय दं ना बगै थांबानो फियाबा ओ हा गिरि इले नों बिहि खरनि बानो बायजागाय नों अबो समान समान लांनाय ओ हा न उया मन्दिरि ग्लांथाय साबो आबरफोरा जिनि समाचरन त्रिपुरा गोथां दङ दागो जोंनि गेजेराव जिनि यं हरिनाथ जों बर्म बेलायखाय बर मेथाइ आबो सुनिया जिनो जागा बुसुलि पेरे पजरद जिन दफना फियगना हनै सबा खाय फायनाय दङ जिनि गेजेराव जिनि सारन दङ जों बर खाय बरनि बागै बेलायखाय जों सेलुटि थाय बर जों बर मेथाइ कारण ओ हावो थुइ थापसा गलाय दंखागे आबो ओ हाबो फियगना बागिनो खिगलाय जागो केओके बाबनो नाना रकम माबे बिसुलसन खायगा जे बिसुलसन खायमा जागो जाति जिनि जाति कायसावनो डिबेट फेरि चेष्टा खायगा कलय जलातिया देबरबा रिया मसम साइपे हिने खांनानि बागै प्रयोग खायगा आमाके खांबां लास्ट ओके जिनि प्रेस मीडिया पर्यन्त सुदा से खागै दंसो ताबोके दाखर पुकुर बेलाय वानामा सिजा इ वानामा सिजा गरनो बखरग दाय दना रांगौ अपना बखरग दाखा किछि जों भबिष्यत ताम याबि सेनाय जों आबो वानसनि मानाय लाइफ थांजाक सालनो जों बगै बेखे बुजुगिया नों फेरि KOK KWCHAR एबिसिडि सोलोंथाय माने आबोनो से बगै गागबा आं सादगर कलय फानसे आनि बुङै स्पेलिं सिनारि आं थानायब्ले आं सिनारि या तैया ना आं सोलोंथाय फायमाने आं ताबो आबोनो सोलोंथाय आं ताबो SADAGAR नि सैमानाब्ले সেই রকম সেই বড় जों मुदुनार केजि जिनि भबिष्यत जों साजगै तुलाङै थांमानाय आं फुङाव रोखा ब्लाइके हामबाय जों तिनि ब्लाइकेनो खातुंगो अ थेलाकुं हातिव जों पान्दा खालायै जे तिनि अ आमसाइनि गोबां बदलनि याकारै तिनि अरो 160 फेमिलिनि बिसिंगो 398 भोटार तिनि तिप्रा मोथा बरक बानारमै चिनि बुबागरानि चबाव छेंक्राक जुकुं फाइका जों बरनो खा कुफुर ते खाका हामबाय लामसगो तामनि हिंकाकाय चिनि थिनांनि चबा ब्लाइकेनो कठिन हिंका आबुनि बागै जों थानचानि मारिव सारा चिनि थिनांका हामुंग्लाक चिनि हानो नारंना बागै गाय जों थानचां सिनाय बुनि दफाबाय बागजागै जों हारक सेकजाक बायखा जों किसाते किसावै जों ताबो एकदम माइक्रोस्कोपी ओ थानानि जरांगै फाइका ओ जरावनो चिनि बुबागरा जोंनो तुई दुलुई ताबो थानचानि मारिव तुबुई जों ताबो थानचांगै जतनि कलम तुइबाय जतनि फानबाय जतनि खरांबाय जों तिन कमाबाय थानाय एडिसिओ जों पावर फाइमांका एडिसिओ फाइमानि यागुलोनो चिनि काउन्सिल आसुक माने लगी न पहिला
काउन्सिलाव न जों गेटा ट्रिपुरा लेन्ड जे लुकुरंनो जों कग्रिमानि आबनो जों आरो जों बिल पास खायखा एकाय जों बुसखांनि सालो दिल्लीआव अमनो तुयै चिनि कायसा मुभमेन्ट दङ डेमनस्ट्रेशन 10 दिननि एका आरो चिनि त्रिपुरा हास्तिनि 1200 बर' खानाय